परेशान थे। ये लड़की है, आप लोग देख रहे हैं कैमरा में, ये लड़की है और ये लड़का है। मुस्तफ़ा नाम है, मुस्तफ़ा, जन्म तिथि है 1-1। ज' लोगोफोर बियो बाक्सानि सासे हाबा जाखानाय आइजो आरोना। बियो गावनि हौवा थाखानानै माने गुबुन हारिनि मुस्लिम हौवाजों माने गाज्रि सोमोन्दो लाखिबाय थायोमोन। ओमफ्राय दायो बियो हमजाबाय, ज' नायना लादो। 1998 और पुत्र इस्लामुद्दीन श्याम नगर गली नंबर 2 मेरठ उत्तर प्रदेश। क्या नाम है आपका, कहाँ से आई हैं और आपने लाइव देखा? दहायल' लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। स' नोंहा माने हौवायानो गैयामोन नामा? नों गावनि हौवा थानानै मालाय हारिनि मुस्लिम हौवाजों बिदि सोमोन्दो लाखिनो बा गाज्रि खामानि मावनो? जेनेबा नोंनि हौवाया नङा आरोना। मा जागोन नों बायदि मानसिजों? जेनेबा नोङो एसेबो साननाय हनाय गैयामोन नामा जेनेबा गावनि हौवा थाखानानै बिदि खालामनो? जेनेबा बर' हौवाया नङा आरोना, गुबुन हारियाल'सो हौवा आरोना। गुबुन हारिजों खारफालांगोन, बायदिसिना जागोन, जानानै ओमफ्राय सोरदोबाथ' बुथारजागोन लांनानै, सोरदोबा आलानि खामजागोन, सोरदोबा होना हरजागोन। जेनेबा बेफोरनो आरोना नोंसोरनि माबाया। मा बुंबावगोन आरोना नोंसोरखौ एसेबो बुजिनाय सानना हनो रोंनाय गैला नोंसोरो। यहाँ पर एक लड़का लड़की को पकड़ा गया और पुलिस के हवाले कर दिया गया है। थ' माने जोंनि प्राय बर' हिन्जावफोरा मा जामारखो आरोना, गासैखौबो होनाखै दे आं, सानैसोखौ होनदो। ओरैबायदि जाजोब्बाय आरोना, माने सोरजोंबा खारफालांनाय, हौवा थानानै खारनाय, हौवा गारनानै सोरजोंबा बायदिसिना जानाय, एकदम खालि भाइरेल माबा माबिल'सो खोनाबाय थानाय। मा जामारखो आसल मथे? एसेबो साननाय हनाय गैला नामा जोंनि बर' सिख्ला बा हाबा जानाय बा जिखुनु बर' आइजोफोरनि सायाव? माने गासैखौबो होनाखै दे आङो, जायफोर बेबायदि गाज्रि खामानि मावो बिसोरनि सायाव बुंदों आं। माने एकदम बिसोरखौल'सो बिदि भाइरेलखौल'सो नायबाय थानांगौ आरोना जोङो सानफ्रोमबो। सासेनि उनाव सासे जाबायनो थायो, नुबायनो थायो सानफ्रोमबो। आं बाराखौ बुंबाय थाला। स' माने आरो जाहाथे उनाव बेफोरबायदि जानो नांला, जाहाथे जोंनि बर' आइजोफोरा जाहाथे मोजाङै सोलियो बा बेफोरबायदि जाला, जाहाथे जानो नांला। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। माने आं बारा बुंबाय थानो गोसो गैला। स' भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच। बाय बाय।